बे क'क्राझार जिल्लानि गासै रायजो राजाफ्रा बेवहाय जमा जादों। बेवहाय नोंथांमोना हसाके माबायदि अनुभब खालामदों नोंथांमोना बे सावगारिखौ नुनानै? जोङो फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै जोङो दिनै बेवहाय मोनसे सोलायनांगौनि थाखाय सुबुं थुबुरमा खालामदों आरो जोङो दिनै नुबाय बे सुबुं थुबुरमायाव हाजार दिनैनि दिनाव जोङो रोखा बुंनो हायो जे गाबोन जे जानो गोनां बेवहाय UPPLआ एबसलिउट मेजरिटि मोननानै जोङो सरकार दासिगोन बियो दिनैनि दिनाव रोखा जाबाय। बिथांमोना मेल बिथिङाव बुंबाय थादों BPFआ एक्सुवेलि मेजर लानानै सरकार दागोन होननानै बे समाव नोंथाङा बुङो? BPFखौथ' जोङो बिदाय होसिगोन 12 थारिखनि उनाव आरो बेयाव BPF मोनथाम मोनब्रै देरहानो हागौ बिनि बारा BPFआ देरहानाय नङा। मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जेरैबायदि खामानि मावनांगौमोन रायजो राजाखौ लानानै जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बिथांमोना खामानि मावनो हायाखै। जाख्ल'नायनि अनगा थगायनायनि अनगा सोबख'नायनि अनगा बिथांमोना बेबायदि खामानि मावनो हायाखै। जायनि थाखाय बे BTCनि रायजो राजा बिथांमोना मोनसे सोलायनायखौ हास्थायदों आरो बयबो रेडि जाखाबाय BPFखौ माने बिदाय होनो थाखाय। क'क्राझाराव जोंना गासै क'क्राझार जिल्लायाव गसाइगाव साब डिभिजन आरो क'क्राझार साब डिभिजन पर्बतजरा साब डिभिजन गासै 12टा समस्ति दङ। बे 12टानि गेजेराव जोङो 8टा जोङो देरहागोन।